खुलुमबाय एसबी बोडो न्यूज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनाय थाबाय। आं सिबिरानि ब्रह्म। आं दिनै नोंथांमोननि थाखाय बेलासिनि खौरां लानानै फैदों। नाथाय बे खौराङा HSLC आरो HS फाइनाल आनजाद होग्रा फरायसाफोरनि थाखायल'। HSLC आरो HS फाइनाल आनजादा जामारगोन ना जामारा बेखौ लानानै गुवाहाटीनि जनता भवनाव सोलोंथाइ बिफान, सावस्रि बिफान, सेबा, आसाम हायार सेकेन्डारि एडुकेसन काउन्सिल, एबसु, आसु, आसाम साहित्य सभा, बर' थुनलाइ आफाद आरो माखासे फोरोंगिरि आफादा जयैनो सावरायलायनाय जिरायदोंमोन। बे सावरायलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा HSLC आरो HS फाइनाल आनजादखौ केन्सेल खालामनो थाखाय जोबथा थांखि लाबाय। अदेबानि HSLC आरो HS फाइनाल आनजादा जानाय नंला। सावरायलायनाय जोबखांनायनि उनाव डक्टर रनज बेगो बिथाङा खौरांगिरि मेल जिरायनानै फोरमायथिदों दि बे गोलाव सम सावरायलायनायाव सावस्रि बिफाना बिबुंथि लाखिनाय बायदिब्ला थांनाय मे दाननिफ्राय जुन दाननि गेजेराव गोबां 18 बोसोर बैसोनि गाहायसिननि सुबुंफोरनि देहायाव कर'ना भाइरासआ सन्देरदों। 0.5निफ्राय 18 बोसोर बैसोनि सुबुंफोरनाव COVID-19 पजिटिभ जानाया 14% आरो 11निफ्राय 18 बोसोर बैसोनि सुबुंफोरनाव COVID-19 पजिटिभ जानाया 10%। बेनि अनगायैबो आसामाव COVID-19 पजिटिभ रेटआ 2निफ्राय 3नि गेजेराव सौफैदोंब्लाबो माखासे जिल्लाफोराव COVID-19 पजिटिभ रेटआ मोजां थासारियाव फैयाखै, जेरै काछार, गलाघाट, गवालपारा, मरिगाव आरो जरहाट। बेफोर जिल्लायाव दासिमबो COVID-19नि थासारिया मोजाङाव फैयाखै। बेबायदि थासारियाव आनजाद खुंनो थाखाय गनायथि होनो हाया होननानै सावस्रि बिफाना बुंथिदों। लोगोसे सोलोंथाइ बिफाना फोरमायथिनाय बायदिब्ला फरायसाफोरनो नाम्बार एबा मार्क्स होनायनि सायाव गाबोननि गेजेरावनो मोननै कमिटि दानाय जागोन। मोनसेया मेट्रिक आनजादनि थाखाय आरो गुबुन मोनसेया HS फाइनाल आनजादनि थाखाय। बेफोर कमिटिया सप्तासेनि मादावनो फरायसाफोरनो माबोरैहाय मार्क्स होगोन बेनि सायाव मोनसे मडेलिटि एबा फर्मुला थाग थियारि खालामगोन आरो बेनि सायावनो बिथा खालामनानै मोन्नैबो रिजाल्टखौ 31 जुलाइनि सिगां फोसावनो थांखि लादों। मख'नो गोनांदि फरायसाफोरनि मार्क्सखौ बिथांमोननि सिगांनि एकाडेमिक रेकर्डनि सायाव बिथा खालामनानै फोसावनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि डक्टर रनज बेगु बिथाङा। दिनैनि खौराङा एसेनोसै। खौरांखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथांमोना खौरांखौ जेसे हायो एसे लोगोफोरनो शेयार खालाम, जाहाथे नोंथांमोननि लोगोफ्राबो बे खौरांखौ मोननो हायो।